खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बैक टू बोडो एडुकेशन। बुद्धिज्मआ मोनसे इन्डियान रिलिजन जायखौ सरासनस्रायै मोनसे रिलिजननि अनगायैबो मोनसे सिस्टेम अफ थट, थांना थानायनि लामा आरो लाइफ फिलसफी होननानै फोथायो। बुहुमनिफ्राय 7% पपुलेशना गावखौनो सासे बुद्धिस्ट बुंनानै लायो आरो गौतम बुद्धनि टिचिंखौ जिउआव थांनानै थानायनि थार लामा होननानै फोथायो। दिनैनि बे भिडिअ'आव जों बुद्धिस्ट टिचिंनि हेफाजाब लानानै मोनसे गोदान विजडम आरो आन्डारस्टेन्डिं लानो नाजागोन। लेसन 1 शेयर वेल्थ, नलेज एन्ड जय। बुद्धया गावनि कोडआव बुंदों दि मोनसे केन्डेलआ 1000टा केन्डेल्सफोरखौ फोजोंनो हायो, जायनि थाखाय सुखु बा नलेजखौ गुबुनजों शेयार खालामोब्ला बियो खम जानानै थाङा, बांसिनसो जायो। माने नोंथाङा थोंजोङै सोरखौबा फैसा होनानै बेखौ मदद खालामनो हायाब्ला बै सुबुंनो नों नोंनि सुखु बा नलेजखौ हो। नोंनि टाइमखौ बेबादि सुबुंनो हो जाय नोंनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो हायो बा सोरबा दुखुयै दङ नाथाय नोंजों लोगोसे थानायनि थाखाय सुखु मोनो। मानोना बुद्धिज्मआ बुंदों दि साफ्रोमबो सुबुंनि सिङावनो मोनसे लाइट दङ। बि मेटार खालामा दि बे बेसेबां लस बा खोमसियाव दङ। नोंथाङा बेखौ मदद खालामनो हायो, बेखौ बिनि लाइटसिम सहैहोनानै बा बेखौ मटिभेट खालामनानै। गोबां सुबुंफोर जाय डिप्रेस जायो बा गिभ आप खालामनायनि स्टेटआव थायो, बिसोरनो खालि मोनसे थाक्का आरो आसानिल' गोनांथि जायो। नोंथांमोननि खामानिया जागोन बै सुबुंखौ मदद होनाय आरो गावनि लाइफनिफ्राय सोलोंनाय लेसनफोरखौ शेयार खालामनाय। लेसन 2 सक्सेस काम्स फ्रम स्मल हेबिट्स। बुद्धआ बुंदों दि थरथिंसे दैखौ लानानैनो मोनसे दैहुआ आबुं जायो। बिदिनो सासे जाम्बा गोसोनि सुबुङाबो लासै लासैनो गावनि गोसोखौ गाज्रिजों आबुं खालामनानै लायो, नाथाय सासे वाइज सुबुङा लासै लासैनो गावखौ पजिटिभिटिजों आबुं खालामनानै लायो। माने गाज्रिनि लामाया गिबियावथ' जोंनो साक्सेसफुल बा सुखुनि टेम्परारि फिलिंखौ होनो हायो, नाथाय टाइमजों लोगोसे जेब्ला जोंनि गाज्रि खामानिया बांद्राय जागोन अब्लासो जों जोंनि एक्सननि फिथाइफोरखौ मोननो हमगोन। आरो सिमिलारलि मोजां खामानि मावनायाव गिबियावथ' जेबो लजिक गैयै बायदि मोनगोन आरो नोंथाङा मोजांनि लामाखौ गाज्रिनि लामानिख्रुइ गोब्राबसिन मोननो हागौ, नाथाय जोबथियाव नोंथाङा नोंनि मोजां खामानि रिवार्डखौ मोननो हमगोन। बेनिखायनो नोंथाङा जुदि नोंथांनि गाज्रि हेबिटखौ सोलायनो लुबैदों अब्ला नोंथाङा सानफ्रोमबो फिसा फिसा स्टेप मोजां हेबिटथिं आवगाय, जाय नोंथांनो लं टार्म रिजाल्ट होगोन। लेसन 3 एंगार किल्स। जोंनि लाइफआव बिदि गोबां बेसाद आरो बिदि गोबां सुबुं दङ जाय जोंनि रागानि जागोन। माब्लाबा जों गावनि गोरोन्थिनि थाखाय गावखौनो रागा जोङो आरो माब्लाबा गुबुना बुंनाय आरो गुबुना मावनायनि थाखाय। बुद्धआ बुंदों रागाखौ हमथाना लाखिनाया बिदि जायोदि नों पयजनखौ निजे लोंदों नाथाय नों एक्सपेक्ट खालामदों दि बिजों सोरबा गुबुनासो थैगोन। जुदि सोरबा सुबुङा नोंखौ गोबां बोसोर सिगां दुखु होदोंमोन नाथाय दिनैबो नोंथाङा बै सुबुंनि थाखाय गावनि गोसोआव गाज्रि साननाय, रागा लाखिनानै दोनदों, अब्ला बियो नोंखौसो खैफोदाव खोख्लैगोन। बेनिखायनो गावनि रागाखौ कन्ट्रल खालाम, मोनसे गोदान माइन्डसेट बिल्ड खालामनानै गावनि माइन्डखौ पजिटिभ साननायजों आबुं खालाम आरो बै बिजाबखौ फराय, मेथाइ खोनासं आरो गावजोंनो रायज्लाय, जाय जोंनि गोसोआव रागानि सोलायै अननाय लाबोनानै होयो। लेसन 4 क्रिएट गुड कर्मा। बुद्धनि हिसाबै गासैबो खामानि जायखौ जों मावो, बुङो आरो इभेन जों सानो बे जायो जोंनि कर्मा। फर एग्जाम्पल, जुदि नोंथांनि लाइफआ मोनसे गारि, अब्ला जि डाइरेक्सनाव नों स्टियारिंखौ फिदिंगोन, जेसेबां ब्रेक लागायगोन बा एक्सेलेरेटराव आथिं होगोन, अब्ला बैफोर गासैबो एक्सनफोरखौ लानानै नोंथांखौ मोनसे डेस्टिनेसनाव सहैगोन। अब्ला जों बुंगोन जाय बेसादनि थाखाय नोंथाङा बै जायगायाव सहैदों बे नोंथांनि कर्मा। मानोना नोंथाङा गावनि गोसो बादियै मोनसे खामानि मावदों आरो बिनि थाखाय दा मोजां बा गाज्रि फिथाइखौ सहायनांगोन। नाथाय जोंनि फकासआ फिथाइयाव बा एन्ड रिजाल्टआव नङा, खालि मोजां खामानि मावनायावल' थानांगौ आरो बियो पसिबोल जागोन मोजां इन्टेनसन लाखियोब्ला। बुद्धआ बुंदों जेब्ला मासे दाउआ थांनानै थायो अब्ला बियो एम्फौ एनलाखौ जायो, नाथाय जेब्ला बै दाउआ थैयो अब्ला एम्फौ एनलाया बेखौ जायो। मोनसे बिफांनिफ्राय क्र'ता सलाइनि स्टिक बानायनो हायो, नाथाय मोनसे सलाइनि स्टिकआ क्र'ता बिफांफोरखौ खामहोनो हायो। नोंथांनि सिटुएशना जायखिजाया समावनो सोलायनो हागौ। गावनि जिउआव रावखौबो उन्दै साननाङा आरो दुखु होनाङा। दिनै नोंथाङा बांसिन पावारफुल जानो हागौ, नाथाय गोसोआव लाखिदि समा नोंथांनिख्रुइ बांसिन पावारफुल। बेनिखायनो सासे मोजां सुबुं जा आरो मोजां खामानि मावलां। अब्ला नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट खालामदो। मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो प्रेस खालामदो, जाहाथे बेबादिनो नलेजेबोल भिडिअ नटिफिकेसनखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हायो। टिल देट, थेंक इउ फर वाचिं।